आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय। बिटिआरनि गासै सुबुंफोरनिसिमबो आङो खुलुमनाय जासिबाय। आङो दिनैहाय बे जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय जे जोंहा इउपिपिएल 100 एक्सन पइन्ट बेबायदि मोनसे जोंनो सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जोंनो बिथोन होदों। बे बिथोन मथेनो जों दिनैहाय 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ जे सेथि बोसोरसालिया जुथुम्मा बे जुथुम्माखौ जोंहा नैबे जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफिसनि जे मावख'आवनो जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनो सिगांदों। आरो जोंहा फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोंहा जोंनि आफादनि बा दोलोनि जे फिरफिला उरायहोनाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा मुंख्लंफोरनिसिम जे बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय। आरो जों आसा खालामदों आरो नैबे हाबाफारि जोबनायनि उनावहाय जोंहा मोनसे थान्दै मेल जागोन। आरो बे थान्दै मेल जोबनायनि उनावहाय जों मोनसे गेवलां मेल जा बिनि हाबाफारि जों लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो खुंनो सिगांदों। माखासे अपोजिसन पार्टिफ्रा बुंबाय थायो इउपिपिएल सरकारा दासिमबो जेबो मावनो हायाखै, बोसोरनै फ्राय थांबाय अब्लाबो जेबो खामानि मावनाय नुवाखै होननानै बुंबाय थायो। माखासे मानसिफ्रा बेनि सायाव मा बुंगोन? बेथ' अपोजिसन दोलोनि सुबुंफ्राथ' बुंखागोनखा दे जोंहा बेखौनो इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि हिसाबै जोङो बेखौनो बुंनांगोन जे जोङो दिनैसिमाव जे फैगौ 20 जानुवारि 2023 मायथाइ सफैब्ला जा 2 बोसोर जोंहा इउपिपिएलनि जे सरकार, जे इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि जे सरकार, बे सरकारा जोंहा 2 बोसोर जानो थांगासिनो दङ। आरो जों बे 2 बोसोर सरकार जानाय समावहाय जों दिनैहाय गोबां सोलायनायखौ जों मोनदों होननानै जों बुंनो हायो। दा जोंनि गेजेराव गोबां माखासे फसंथानफोर दिनैहाय गायसनजागासिनो दङ आरो गायसनजानो थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो नुदों मैया जोंहा भारतनि नखर मन्त्रि बिथांमोनजोंबो रायज्लायनानै जे बिटिआर गोरोबथायाव थानाय माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनैहाय लोगो हमनानै सावरायलायनाय बेखिनि खामानिखौ जों नुदों। आरो जों मिजिं खालामो जोंनि नैबे बिटिआर एकर्डआव थानाय जे गोबां दफाफोरा बियो लासै लासैनो मावफुंजागासिनो दङ। आरो जों मिजिं खालामगोन जे जोङो निस्सय नैबे बिटिआर गोरोबथा जानायनि उनावहाय जोङो निस्सय जोंनि गेजेराव गोजोन थासारि फैबाय, जे जौगानाया फैगासिनो दङ। जोंनि गेजेराव फोथायनाय, जोंनि गेजेराव जे खामानि मावनायनि जे हारिमु बेयो बांगासिनो दङ। आरो जों मिजिं खालामगोन आरो जोंनि फैबाय थानाय समावहाय जोङो मोनफ्रोमबो हारि माहारिखौ लानानै जोङो निस्सय बिटिआर जौगानायनि थाखाय बा ओनसोल लुखांनायनि थाखाय जों निस्सय खामानि मावनो हागोन बेखौ जों मिजिं खालामो। दिनैनि हाबाफारिया जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लकनि कनभेनसन इउपिपिएलनि इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेलनि कनभेनसन बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना ब्लक कमिटिया जोबोद मोजां मोनसे कनभेनसन खुंदों। गासिबो हारि माहारिनि सुबुंफ्रा बेयाव बाहागो लादों। आइजो, हौवाफोर, लाइमोनफोर गासिबो बेयाव बाहागो लादों। बेनि थाखायनो जोबोद मोजां मोनदों। जोंना दा इउपिपिएल हानजाया मिरु कमिटिया मोनसे इन्सट्राक्सन होदों मोनफ्रोमबो जे ब्लक कमिटि दं जोंहा गासै 40टा ब्लक कमिटि दं जोंनि बिटिआरनि सिङाव। मोनफ्रोमबो ब्लकआनो कनभेनसनफोर एनुवेल कनभेनसन बिथांमोना खुंगासिनो दं। आरो बे जोंनि इन्टारनेल मिटिं, बे पाब्लिक मिटिं नङा, जोंनि वार्कारफोरनि मोनसे कनभेनसन। बेयावहाय जोंनि हानजाया मा बिथिङाव दावखोदों, मा बिथिङाव मोजां हाबा मावदों आरो मा बिथिङाव दावखोनो हायाखै बेफोरखौहाय मोनसे रिभिउ खालामनानै जोङो माब्रैहाय हानजाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो हायो आरो जोंनि जे बिटिआर गभर्नमेन्ट दङ बे बिटिआर गभर्नमेन्टनि जे मोजां मोनसे खुंथाय, बे खुंथायाव जोङो माब्रैहाय हेफाजाब होनो हायो, बाहागो लानो हायो, बेनि थाखाय सावरायनाय जादों। गोबां जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि सेवा जों बोरै खालामनो हायो, गरिब दुखिया बा गोग्लैसोनाय न'खरफोरखौ जों बोरै हेफाजाब होनो हायो बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय जादों। गासैबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जों माबोरै अनलायनाय, मोजां मोनलायनाय, सान्थि, सम्प्रिति बे जिनिसखौ बोरै लाखिनो हायो बेनि सोमोन्दैबो जोङो बेफोर कनभेनसनखौ सावरायगासिनो दं। गथिखे बेयाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे बे कनभेनसनाव जों फैबाय थानाय जे जोंहा एमपि इलेक्सन दङ, जोङो मोननै समस्ति मंगलदै आरो क'क्राझार बे समस्तियावहाय गेलेनो होननानै दा थागथियारि जागासिनो दङ। जोंनि एलायन्स पार्टनारजों सावरायनानै जोंहा जिहेतु बिजेपिजोंहाय एलायन्स दङ आरो फैगोन इलेक्सनखौ जोङो बिजेपिजोंनो एलायन्स जानानै जों गेलेगोन। दा मोननैबो समस्तियावनो जों गोख्रोङै माने बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय थागथियारि खालामगासिनो दङ। मोनसे कुइसन सार, बिटिआर सरकारा आलायारन सिनेमाखौ बिराद खस्थ' खालामनायनि गेजेरजों लाबोनो हाबाय, नाथाय पाब्लिकफ्रा बेखौ दाबो नुनो मोननाय जायाखै। पाब्लिकफ्रा माने नायनो दा बिराद आफसुस जानानै दं। बाहाय
मालिकफ्रा सन्देह खालामदों दि इउपिपिएल सरकारा आलायारन सिनेमाखौ लानानै राजखान्थि षড়यन्त्र खालामदों नामा? आलायारन सिनेमाया मोनसे प्रडिउसार मोनसे ग्रुप दङ बे प्रडिउसार ग्रुपनि कपिराइट दङ बिथांमोना जों बे प्रडिउसार ग्रुपखौ हेफाजाब खालामदों बे आलायारन सिनेमाखौहाय जिहेतु बियो मोनसे केसेट फर्माव दंमोन आरो दिनै बे केसेटखौहाय दामनो थाखाय बेबायदि भिसिडि बा भिसिआर बेबायदि जोंनाव गैला बा फिल्माबो जोंनाव बेबायदि मोजां गैला गतिके जोङो स्टुडिअ'आव थांनानै बेखौ मुम्बाइआव फोसाबनानै दिनै डिभिडि फर्मेटआव लाबोनो हानाय सिडि डिभिडि फर्मेटआव लाबोनो हाबाय लाबोनानै बियो दा प्रडिउसारफोरनि माने कपिराइटनि आन्दारावनो दङ सरकारहा बेहाय कपिराइट गैया गतिके जायहा आलायारन सिनेमाखौ नायनो लुबैदों बिथांमोना प्रडिउसार जों दा बड'साखौ कन्टेक्ट खालामनानै बे सिनेमाखौ नायनो हायो बेहाय सरकारनाव सोंलायनांगौ गैया आरो सरकारहा जिहेतु बे कपिराइटआ गैया जोङो बेखौ बुंनो हाया आरो सोरबाफोर जुदि बेबायदि नायनो लुबैथारदोंबा जोंनि सरकारखौ खावलायोबा जोंबो अनेक जायगायाव बे स्क्रिनिंखौ जों खालामना होनो हागोन फैगौ एमपि इलेक्सननि थाखाय नोंथांमोना बिजाथिखौ थिग खालामबाय बिजाथिखौथ' दा थिग खालामनाय जाया इलेक्सननि मास मोननैसो सिगांसो जेब्लानाखि इलेक्सना डिक्लेयार जाबाय होमबासो बिजाथिखौ थिग थाग थियारि खालामो खिन्थु सिंजों सिं जोंहा बेबायदि गेलेनो हानाय सानै साथाम जायफोर मानसिफोर दङ